जों मानसि जानायखाय दुखु खस्थ'जों सैसोनांगौ जानानै फैयो। थिग बेबायदिनो बे भिडिअ'आ जोंनो फोरमायो दि मोजां मोननायनि थाखाय जों बयबो मोनथियो बायफ्लेनाय मुवाखौ मिलायहोफिननो हाया। बोरैबाफोर हायोबाबो दागो थाखायो। निजोम आरो निसा बिसोर सानैनि गेजेरावबो गावस्रालायनाया जादोंमोन। 5 बोसोर थानानै निसाया गोसोखांनानै निजोमनियाव कल खालामनोसै। हेल' निसा। औ निजोम, खबर सबर मारै दं? निसा मोजाङैनो दं। नोंहालाय मारैथो दं? औ आंबो मोजाङैनो दं। एफा गोबावनि उनाव दिनैसो नों आंनाव कल खालामदों। ओमफ्राय बयफ्रेन्डआ दंना गैला? गैला निजोम, ब्रेकआप जाबाय। बियो आंखौ थगायबाय। नोंलाय दा सोरजों दं? निसा, आं दाबो रावखौबो लायाखै। मानोना आं रावनिबो थाखाय मोजां नङा। ओइ निसा, गाबनाङा। गाबा मोजां मोना, नोंनो मिथिखायोना। आं नोंखौ गारफ्लांनानै बिराद गिदिर गोरोन्थि मावदों निजोम। निजोम, आं बिराद फस्थायबाय। मानोना नों आंखौ जोबोर अनोमोन। I love you. हेलौ, खोनायाखै? मोजां बुंफिनलाय। I love you निजोम। फु साला, माथो सिमांसो। आंलाय बेखौनो रियेलसो सानदोंमोन। माथो जाखो? माथो गरला जोबखो? माथो हासुदैसो? सेसलै। आयौ आयौ, बेफोरबायदि सिमाङा मोगथाङाव जायोबा थैबायलै। हे आंनि इसोर, बेफोरबायदिखौ आंनि जिउआव माब्लाबाबो दाहरथारथोंलै। जेरैबाबो दानखे दुनखे खालाम इसोर। फाग्ला फाग्ला सिमाङावनो हासुलायनाय मानसिफोरा मिन्थियोबा मा जानांगौलै। थोद, थांसैलां। माथो सोरांबायबोलै।